गथ'फ्रा गेलेगासिनो नै सोखोलेमोन ना पुपु मानो नों जि गेलेयाखै हा दे जो नोंबो जो आखाइजों हमा ना दे जो गोसा जो नोंनाव नांदो बाबा नोंनाव नांदो नांबायमोन दे हर दे बाबा आंनो हर दे आंनो हर दे दे गोजौ दे Hello friends, good afternoon. Welcome back to my new vlog. Ani kita moनसे vlog नोंथांमोन को बरायबाय दा आं थांनो ओंखारदों माने एबसु कनफारेन्स मोनसेयाव दिनै लास्ट डे नालांबाय थादों नोंथांमोना दायो दा देखायलांबाय थानोसै सोनाथि मायथाइ फालिथाय आं दा सफैबाय तामुलपुर आनसलिक एबसुनि गोल्डेन जुबली सेलिब्रेशनाव ओमफ्राय दा बिथिं सोलिगासिनो अपेन सेसन ओमफ्राय बिथिं अपेन सेसना जोबथ'वाखै ओमफ्राय जों दा बेरायनि दसे मा होनो पुतला नायनो पुतला माबा मोनजायो नामा बारनि मोदोम खादो इनि जानो लुगैनाय 5टा 6टा सब जागोन ओमफ्राय 5टा जायो नामा पानिपुरि बुरा ओइ लाइथिं ओइने ए देखो पानिपुरि जानि ओमफ्राय नोंथांमोननो बे गासिबो मा होनो जायगाखौनो ड्रन शटआव नोंथांमोननो खेबसे देखायगोन आं दसे उनाव ज्रावनो सेलफि लागासिनो लायनायजों दखाननि बेफोर मान फार्मासि दखान होआ ओरै मासिगौ दामनांगौ दा मोजां बे गोलाव जाखायोरा दामना नायनो नामा नङा वाइटआवबो मोनस्लाबलायाखै नोंथांमोननो आं मोनसे जिनिस देखायनो नाय दावबायदे नै जाखांबाय फुसका खिन्थु ओरैबायदि संख्रि गोबाब ओमफ्राय मोननैल' जानानै जानो हायासै बिलिफाङा मोनब्रै जाबाय ओमफ्राय आं दा पान जागासिनो पान सोनाथि मायथाइ फालिथाय तामुलपुर दखरा बर' फरायसा आफादनि निर्माण खालामनो थाखाय नेहुरुआ बै समाव पन्डित जवाहरलाल नेहुरु चिट खालामदों दाखालि ओइ बक'आव मैदेर होनायनि नामाव गथ'खौ गावथारदों आरो बिनि थाखाय जों न्याय बिदों दिनै 2 बोसोरनि गथ'खौ गावथारदों आरो बिथांमोननि अनसुंथाइनि ओमफ्राय दा कालचार नाइटआव दङ आदा मोनसोम आरो आदा बिग्राय दङ ना ओमफ्राय आरो जोंना प्राण ट्रिनिटि डान्स ग्रुपआबो पारफर्म खालायगोन दा दसे उनाव बेखौबो नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै ओमफ्राय बे दिनै दा डान्स खालायगोन बेखौनो गाबोन कभार शुट जागोन नैथिं अख्राङा फट' खेबगासिनो मालाय गंथाबलायदों फट' खेबनाया आरो बिनि उनाव जाबाय दिल खुल के हंसना चाहिए बे जाबाय गोसोनि थाखाय पुरा गोसो गोरबो होनानै आरो बे जाबाय बयबो गोसोयै मिनि गेन्दाफ्रा लासै लासै मिनि बोरगाफ्रा गोसो जाबाय बेखिनिखौनो बुंनानै गोदान बोसोरनि हामलायनाय बावनानै दिनै आंनि बुंनायखौ बोरबाय गोजोन्थों खुलुमबाय
एबार मोसानो नागिरदों प्राणफिनिटि डान्स ग्रुपआ बे ग्रुप डान्सखौ मोसानायनि उनावनो जोंनि गुबुन मोनसे हाबाफारि दङ बान्था राननाय हाबाफारि गय जानानै फैबाय शिलंनि गय एसे गरम मोनबाय हिट मोनबाय दाना मोसागोन तामुलपुर कमार्स कलेजनि स्टुडेन्टसफोर एबार नायलायनोसै बिलिफाङा बिरहोलायसिगोन मालाय नुवाखै आरो नोङो रेडि जाबाय नै रेडि डान्स मोसानायाव सेथि बान्थाखौ गान्धीबारि प्राइमारि कमिटि एबसुनिफ्राय अनजु बर' बिथाङा मोननो हादों बिथांखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय बिनानाव अनजु बर'निसिम थुनफावथायनि सेथि बान्था मोनगिरि बिथांमोनखौ खावलायहरबाय साबायखर थाबाय जोबोद मोजां एक्टिं खालामदों बिथांमोना दाखालि बावै दा नैबे समाव बेस्ट एक्ट्रेसखौ मोननो हादों अनजु बर' गान्धीबारि प्राइमारि कमिटि एबसुनिफ्रायनो दा बिथां बिनानावखौ जोंनि जौसाङाव फैनानै बेस्ट एक्ट्रेसनि बे बान्थाखौ लांफैनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय जोबोद खेबसे आखाइ खबना होनो थाखाय खावलायबाय सासे मोजां एक्ट्रेस जानो हायो जेन तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा गल्डेन जुबलिखौ नोजोर बोनानै जि मोनसे थिं सं दिहुनदों दा बेखौ जोङो मोसागोन जयैनो दा बेनिखायनो गासैखौबो मोसाफैनो थाखाय खावलायबाय आरो दख'ना आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो फैनो थाखाय खावलायबाय दिनैनि जि बिलिफां आयदाखौ बेखेवनो थाखाय जोङो सासे सुबुंखौ जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन सासे लाइमोन समाज सिबियारि दा बे समाव आङो बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिथाङानो जाहैबाय बि दौलें बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसेयावनो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ आरो जोंनि तामुलपुर दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि गांसे ममेट'जों बिथांखौ बरायनो थाखाय आङो खावलायबाय ओरैबायदि गुसु गय जाग्रासो गुदुं खालामना लानिसै शिलंनि गय शिलंनि जायगायाव गया गासिबो सोर फानफैयो शिलंनि मा गुसु गुदुं गैया गुदुङानो दसेनो गुसु जायो अरनि मेसिन नङा नायो कारेन्टनि मेसिन ओरैबायदि गुसु माने बाहेराव एसे ओमफ्राय बेखायनो जोङो
गारि सिङाव हाबनानै हिटार जादों एसि जायाखै दिनै हिटार जादों जानानै पपकर्न जागासिनो हले मालाय बिलि बासो नै बि नो मोजां खोनादों मालायफ्रासो मालाय बि आंना पपकर्नसो नामा सिगाङाव बिबालाय बे बिजाखागोन नोंना बोरै बि जानो दिसो नोंना मा दि जागोन आं गोसो लिरना लादोंब्रा बिलाब माने बिलिफांनि लाब दासो बुजिदां होमबालाय आंबो लाब लिरदोंसैलै हा बाय आल'सना जादों र' ओमफ्राय दा दसे उनाव दा बिग्राय गाखोसिगोन बायदि स्टेजाव ओमफ्राय बेनि उनाव मोनसोमदा दङ ओमफ्राय गलाब बसुमतारी दङ आरो सोरबा दङ दा मानसिला बेखौ दसे थानानै जोंबो ब्लडनोसै बेनिफ्राय मोसादों दा नै टिना मोना प्रानफिनिटि डान्स ग्रुपआ आरो खेबसेबाव मोसाबावनो नागिरदों नैबे मोसाखांनायनि उनावनो जोङो मुंदांखा मेथाइ खनगिरि रेडिअ' आर्टिस्ट गलाब बसुमतारी बिथां आदाखौ जोङो जौसाङाव लाबोगोन गुदुं जाखांथोसै आदा बिग्राय ब्रह्म सफैबाय नै स्टेजाव बिग्राय ब्रह्म आदा बिथांखौ आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बयनिबो सिगाङाव गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ मान फालिजों बरायना लानो थाखाय खावलायबाय आर'नाइ मान फालिखौ आजावना लानायनि थाखाय आदानिसिम साबायखरखौ बावबाय खुलुमबाय बोसोर गोदाननि नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबो सिंनि साबसिन आर'नाइखौ आं बावहरबाय बे एसेबां सुग्रि बाग्रि नोंथांमोना जे जोंजों रंजानो जोंखौ थुलुंगा होनो दासिमबो दङ बेनि थाखाय नोंथांमोननि जिउआ गोदान बोसोरजों लोगोसे अराय सम गोजोनै थांबाय थानो हाथों ग्रें ग्रें रायजो मोनजाथों बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबबाय गनायना लाबाय आं रजि बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजि आंनि सोमोन रजि आंनि सोमोन रजि आंनि सोमोन नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ Anaknya kan apa sana? Mana video dance ada video dance sebenarnya. Benar. Jika no, ini ada bikin effort nasi dah. Ini last maybe.
Ibar. Itu serius apa pun? Tapi semua ada Bigray Bromo, बिथाङा एकदम सुपार डुपार हिट खनगासिनो माने बैसो जाब्लाबो जोसा खमियाखै एकदम लिजेन्ड जोंनि आगोलनि मेथाइ खनगिरि अब्लाबो माने दा समसिम जों बिथां आदामोनखौ मालाबाबो गाख्लायनो हाखाया ओरैबायदि मोजां नांखायो आदामोना फैयोब्ला खनफैयोब्ला माने जों बिराद बोलो मोनो आरोखि इन्सपायार जायो ओरैबायदि माने एनार्जि मोनो गोसोखौ गोजोन मोनो दा आं खन्द फैदोंब्लाबो बिथां आदानि माने मेथाइ खननायखौ रंजानो थाखायसो फैखानाय इन्जय लागासिनो माने बेक साइडआव जिरायनानै ओमफ्राय नैया जोंना ब्र'खौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय नांबाय एकदम आं मोनथिखादों बेखायनो फैदों थारमाने आं मोनफैबाय बेखौ मोनथियाखैमोन आरो दा फैबाय दा एबार नोंनिखौ इन्जय खालायनोसै मोजांसै अके रेडि बिदि खनगासिनो दै Banjai Afaniफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आखायाव लादों लोगोसेनो दख'ना आफानि गंसे ममेन्ट बेजों बरायनो थाखाय खावलायबाय दादा भइस मनिटरआव अकनमान रिभार्ब बरायदो आरो रिभार्बखौ अकनमान बरायदो आरो फाइनालि जों दा न'आव सफैबाय माने प्रग्रामनिफ्राय दा न'आव सफैबाय माने एक्चुअलि आंना मबाइल चार्जआ जोब्बायमोन थ' बेखायनो ब्लगखौ खालामनो मोनासै ओमफ्राय दा न'आव सफैबाय ओमफ्राय दा बिलिफाङा फुटेज कपि खालामगासिनो ड्रन फुटेज नै थ' बे ब्लगखौ बेहायनो फोजोबनोसै टाटा बाय बाय गुड नाइट